गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो बैसागु एबा बोसोर गोदाननि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। दिनै कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रायखंबारि गामिनि गेवलां फोथाराव मोनसे रंजालि बैसागु फोरबो खुंनाय जादों आरो बे फोरबोआव बिथांमोनहा आंखौ हांख्रायनायलाय आङो बे हाबाफारियाव नुजाफैदों। बिनि थाखायनो आं गिबियाव कुसुगाव आन्चलिक दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। लोगोसे आरो फिन खेबसेबाव बिथांमोननि कमिटिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे बोसोर गोदानाव हामलायथि जासिबाय आरो अबंलावरिनाव आर'ज गाबो जाहाथे बिथांमोननि जे देहाया सुस्थ' जानानै जाहाथे गावसिनि जे समाज सिबिनाय रायजो राजाखौ सिबिनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिउआ गोलाव जाथों, बेखौ आङो अबंलावरिनाव आर'ज गाबनाय थाबाय। आंनि गेजेरजों आं रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे खोथाखौ बुंहरनो सानदों जे बैसागु फोरबोआ जोंना गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय आरो बे बैसागु फोरबोआव जोङो जोंनि बर' हारिनि कालचार आइडेन्टिटिखौ जोङो देखायनो हायो। बे मोनसे जोंनि फोरबोआनो आं सानो बर' हारिनि देरसिन फोरबो आरो दिनैनि फोरबोआव जोङो जोंनि हारिमु कालचार बेखौ जोङो फोथांनानै लाखिनायनि बियो मोनसे खाबु। दिनैनि थारिखआव जोङो जोंनि जे दामग्रा आगजु बा जानायनि कालचार बेफोर मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बा बैसागुनि गेजेरजों जोङो जोंनि थांनानै थानाय फोथांनानै लाखिनायखौ जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों लाखिनो हायो। आरो बाथ्राया बेनो, गोदो गोदायनिफ्रायनो जिहेतु बे हाबाफारिखौ फालिबोदों आरो इयुनावबो जाहाथे जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाहाथे जोंनि कालचारखौ लाखिनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो लाफुंलाङो, बेखिनिखौ आङो बिटिआरनि रायजो राजा साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय।